लोगोफोर नेचार पाब्लिकेशनाव नोंथांमोनखौ बरायबाय। लोगोफोर नोंथांमोननि थाखाय आङो मोजां रादाब लाबोना होफैदों। बे जाहैबाय जायफोर नोंथांमोनहा जोंनि BTCनि एग्रिकालचार डिपार्टमेन्टनि जायफोर एग्जाम होनो गोनां दं नोंथांमोना बेनि थाखाय नायना लानो हानाय जागोन। अदेबानि सिगांनिफ्रायनो बिनि सोमोन्दै भिडिअ खालामबोगासिनो दङ आरो इन्सपाइरेसन मोननानै नोंथांमोननि नायनायजों लोगोसे नोंथांमोननि डिमान्डखौ नायनानै बानायबाय थानाय जादों। दा बियो पार्ट 3। दा बेयावहाय आङो माल्टिपल चइस कुइसन टाइप बानायनाय जादों। मानो होनबा गोबाङानो कमेन्ट्सआव हरदों जे कुइसन एन्सार लिरनांगोन नामा, हथात रिटेन एग्जाम जागोन नामा बिनि सोमोन्दै कुइसन बानायहरगासिनो दङ। नाथाय रिटेन एग्जाम होआ जायाखै, आं बेखौ बुंबाय थादों। नोंथांमोननो माल्टिपल चइस कुइसन टाइप बानायनानै होयोब्ला भिडिअआव माने जोबोद एसेल' बिबांनि कुइसन एन्सार मोननाय जायो, नट्स मोननाय जायो आरो बेयाव जोबोद माने कमन खोख्लैनांगौआ थान जायो। बे हिसाबै आरो बेबायदि एक्जाक्ट सेम कुइसन स्टाइला फैया, नाथाय एन्सारा जागोन बेनो थागोन। कुइसनाबो बेनो, नाथाय कुइसन स्टाइला बेबायदि सेम फैया आरो जों बानायनायजों सेम फैयाबो जानो हागौ। दा अब्ला नोंथांमोनहा बेयाव दुरबलता फैयो। दा बेनि थाखायनो कनसेप्टखौ होनायनि थाखायल' सिगाङाव माखासे कुइसनफोर बानायना होनाय जादोंमोन, नट्स टाइपल'। दा बाहाय नाथाय नोंथांमोननि डिमान्ड बादियै नैबे फार्स्ट टाइम पार्ट 3आव नोंथांमोननि थाखाय माल्टिपल चइस टाइप खालामना होनाय जादों। बेयाव नोंथांमोना मा मा दङ नायदो। पार्ट 3आव एक्सुवेलि बेखौ आङो टाइपिं खालामनाय जायाखिसै, नोंथांमोना बेखौ निमाहा होनांगोन। मानो होनबा आङो बेवहाय हेन्ड राइटिंजों खालामनाय जादों, सर्ट टाइमावनो नोंथांमोननो होनो आखायाव लानानै। दा बेवहाय नुदों फार्स्ट टाइम वाइ फुड स्टक्स अफ इन्डिया आर मेनटेन्ड बाय सेन्ट्रेल गभर्नमेन्ट। मानो फुड स्टकफोरा आदारनि बाख्रिफोरखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ मेनटेन खालामनानै दोनो होनदों। दा बेयो मानो खालामजायो, बाहाय मोनथाम अपसन दङ। फार्स्टआव नुदों मोनदों मिटिं दा प्रेसक्राइब मिनिमाम बाफार स्टक नर्म्स फर फुड सिकिउरिटि। बे मोनसे नाम्बार दङ मान्थलि रिलिज अफ फुड ग्रेन्स फर साप्लाइ थ्रु पाब्लिक डिस्ट्रिबिउसन सिस्टेम। बे मोनसे नाम्बार थार्डआव दङ मार्केट इन्टारभेनसन टु अर्गुमेन्ट जानांगौमोन, बेयाव आर्ट थालांदों अर्गुमेन्ट साप्लाइ स एस टु हेल्प मडारेट द अपेन मार्केट। दा बे मोनथाम अपसन दंमोन। एन्सार अपसनाव मा मा दङ AB नङाबा BC नङाबा बोथ ABC आरो अनलि A होनाय जादों। दा एन्सार राइटआ जाहैबाय मोनथामबो पइन्ट्सनि थाखाय बा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ फुड स्टक्सफोरखौ मेनटेन खालामनानै लाखियो होनदों। बे मोनथामखौबो नोंथांमोना नाय। दा अब्ला लोगोफोर बे फार्स्ट कुइसनमोन। दा सेकेन्ड कुइसन बारलांनायनि थाखाय नोंथांमोननि थाखाय बाम्पार बे जाहैबाय PDF फाइलखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक दङ, बेजों डाउनलड खालामना लानो हानाय जागोन। आरो डिसक्रिपसनाव नोंथांमोननि थाखाय गोबांथार मिथिनो गोनां बाथ्राफोरनि माखासे लिंक दङ भिडिअफोरनि, नोंथांमोना बेखौ नायना लानो हानाय जागोन। नाम्बार सेकेन्डआव दङ द प्रेजेन्ट केबिनेट मिनिस्टार अफ एग्रिकालचार एन्ड फार्मार्स वेलफेयार रुरेल डेभेलपमेन्टनिया सोर जाना दं होनदों भारतआव। प्रेजेन्ट केबिनेट मिनिस्टारा एग्रिकालचार एन्ड फार्मार्स वेलफेयार रुरेल डेभेलपमेन्टनि मिनिस्टार। बे नोंथांमोना नुनो मोनदों नरेन्द्र सिं तमार बानायना होदों आङो। बेनिफ्राय अर्जुन मुन्डा दङ, राम बिलास पासवान दङ, साथामबो केबिनेट मिनिस्टार गोजा। दा बेनि गेजेराव एग्रिकालचार एन्ड फार्मार्स वेलफेयारनिया जाहैबाय अपसन ए, हथात नरेन्द्र सिं तमारा बिथाङा जागासिनो दङ। बे जाहैबाय नोंथांनि एभ्रि कुइसन माने एभ्रि कम्पिटिटिभ एग्जामावनो बे कमन जानो हागौ। नेक्स्टआव दङ द पायनियार अफ अपारेशन फ्लाड इन इन्डिया इज। अपारेशन फ्लाड जादोंमोन, बेनि पायनियारा सोर होनदों। बाहाय नङा गुबुन गुबुनफोर दङ, बेनिफ्राय आं डाइरेक्टलि खिन्थाना होनोसै। अपसन सि हथात डक्टर भार्गेस कुरिन। डक्टर भार्गेस कुरिन बिथाङा पायनियार अफ अपारेशन फ्लाड, बेखौ नोंथांमोना गोसोआव लाब्लानो जाबाय। बेनिफ्राय नाम्बाराव नेक्स्ट कुइसनाव दङ फुड कर्प'रेसन अफ इन्डिया वाज लन्च इन। फुड कर्प'रेसन अफ इन्डियाखौ माब्ला लन्च खालामनाय जादोंमोन होनदों भारतआव। मोनथाम अपसन होदों आं, ओरैनो मोननैया ओरैनो आं होलाबायनाय गोजासो। आङो अबजेक्टिभ अर्थात माल्टिपल चइस खालामनायखायसो। ओमफ्राय मोनसे राइट एन्सारा बाहाय मोनसेल' थाखायो, बे जाहैबाय 1965 अर्थात सि अपसन। नोंथांमोना नुनो मोनदों सि अपसना। बेनिफ्राय बाहाय दङ नैबेफोरबो गोनांथार। व्हाट इज द फुल फर्म अफ KCC?
KCC निफ्राय लन हरो जे बेखौ होनदों व्हाट इज द फुल फर्म अफ KCC बेहाय नुनो मोन्दों अपसन मोनथाम होदों आंबो बेनिफ्राय राइट एन्सारा अपसन बिया दङ किसान क्रेडिट कार्ड किसान क्रेडिट कार्डआनो जाहैबाय KCC नि फुल फर्म बेनिफ्राय आरो मोनसे फुल फर्म होबावदों आङो नोंथांमोननो व्हाट इज द फुल फर्म अफ BKBY अर्थात BKBY नि फुल फर्मआव बबेया जागोन होनदों मोननैल' अपसन होना होदों आङो गोसोबायदि बानायलाबायना होना बाबाय थानायखाय ओमफ्राय राइट एन्सारनि अपसना जाहैबाय मोनसेल' नोंथांमोना बेखौ गोसोआव लाबानो जाबाय बे जाहैबाय भारतीय कृषि बीमा योजना बाहाय नुनो मोन्दों नोंथांमोना भारतीय कृषि बीमा योजना बे जागोन ओमफ्राय नाम्बार नेक्स्टनि कुइसना जाहैबाय which one state of the following is the largest producer of fish बबे स्टेटआ भारतनि बबे स्टेटआ बांसिन ना दिहुनो होननाय जादों बाव जाहैबाय अपसना बि एन्सार वेस्ट बेंगल बेयाव बांसिन ना दिहुननाय जायो नानि प्रटेक्सन खालामनाय जायो होनदों बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना जाहैबाय नोंथांमोना द हेडक्वार्टार अफ FCI इज सिटुएटेड इन हेडक्वार्टारा FCI नि फुड कर्परेसन अफ इन्डियानि माने हेडक्वार्टार्सआ बबे दं होनदों नोंथांमोना नुनो मोन्दों अपसन बि निउ दिल्लीयाव दङ बे बेनिफ्राय लास्ट कुइसना जाहैबाय नोंथांमोना बाहाय प्रेजेन्ट चेयारमेन अफ FCI फुड कर्परेसन अफ इन्डिया FCI नि प्रेजेन्ट चेयारमेनाबो सोर होनदों अपसन ए आनो DV प्रसाद बिथाङा दा बर्थमान FCI नि चेयारमेन जागासिनो दङ होनदों IAS अफिसार बिथाङा नोंथांमोना बेखौ नायबाबो नुगोन अर्थात आं जेसेबां कुइसन खालामदों FCI नि नोंथांमोना FCI नि बागै नोंथांमोना नायथार फैखागोन एग्रिकालचार डिपार्टमेन्ट हिसाबै FCI आथ' बिराद इम्परटेन्ट दा अब्ला लोगोफोर बेखिनि कुइसनफोराव नोंथांमोनहा जानाखि दङ गोसोआव लाब्लानो जाबाय कमन गोलैनांगौ हिसाबाव नोंथांमोना नायना लाब्लानो जाबाय आरो नेक्स्ट भिडिअ मोनगोननि थाखाय नोंथाङा जुदि चेनेल साबस्क्राइब खालामनानै ला नटिफिकेसन बेलखौ थुनानै ला जाहाथे आपल'ड खालामनाय लोगो लोगो नोंथांनाव इनफरमेसन थाङो डिसक्रिपसनाव हाबनो दोनबाव एसेनोसै गोजोन्थों